2 नम्बर प्लेटफर्म हा ओरैबायदि गोसा गोसा बाइक सालायो बावदोंसो आङो बेयो माने ओरैजाय राङापारा ओरैजाय अदालगुरि थांग्रा मेन रडसो ना नै बियो बे माने स्टेसन नङा दे बियो लोगोफोर बियो मेन रडसो गिबियावनो खुलुमबाय सायखं ब्लग इउटुब चेनेलाव सार मेडाम नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों गुबुरै बरायना लाबोनाय जालायबाय आं बहा दं मिथिगौना नोंथांमोन आङो दङ दायो मालगारि डाब्बा सिङावहाय माने आङो मालगारि डाब्बा सिङावहाय दङ दायो ओमफ्राय आङो नैबे भिडिअखौ नैबे मालगारि डाब्बा सिंनिफ्रायनो जागायनाय जाबाय खिन्थु आङो नैबे जि मालगारि डाब्बायाव हाबनानै दंना बेयाव मानसिफ्रा खिनानै दोनजोबदों नै ओरैजाय दाबसे ओरै दाबनै बिदिनो दंलाजोबो खिनानै दोनजोबदों फाग्ला खि मालगारि डाब्बाया खि माबा लेट्रिन जाबाय बेयाव खिलाबायनो मोनामजोबदों माबादि खालामनाय दिनैनि भिडिअ देखायलांबाय थानि आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट हरदोंखौ अराय मोनलांबाय थागोन आसा खालामो बिदिब्ला नायलांबाय थादो लेट्स गो ओमफ्राय नैफोरबायदि प्लास्टिक बनानै दोननाय दंमोन हा बेफोरखौबो माने मानसिफ्रा खावनानै लाना थांजोब्बाय सोर सोर लांखो आरो सिमेन्ट गोजा नै लाद्रा गथा खाजोबनाय अन्थाइ बायदि जाजोबना थाबाय सिमेन्ट गोजा दायो ओंखारनोसै खिनानै दोनजोबदों मोनामदों थ' लोगोफोर ओंखारबाय आङो दायो नैबे मालगारि डाब्बा सिङावनो दंमोन आङो नायनो हागोन नै मालगारिया थ' लोगोफोर नैबे जोंनि दिकियाजुलि रड स्टेसनावहा ना नैबे 2 नम्बर प्लेटफर्मजों ओरैबायदि गोसा गोसा बाइक सालायो माने सेंग्राफ्रा मा बुंबावनो नैबेयो माने 2 नम्बर प्लेटफर्म हा ओरैबायदि गोसा गोसा बाइक सालायो बावदोंसो आङो बेयो माने ओरैजाय राङापारा ओरैजाय अदालगुरि थांग्रा मेन रडसो ना नै बियो बे माने स्टेसन नङा दे बियो लोगोफोर बियो मेन रडसो नै बियो ओरैजाय माने अदालगुरि मासबा थाङो ओरैजाय माने बेलस्रि निसामारि थाङो आरोना बे मेन रडसो जानानै दं दायो माने नैबे 2 नम्बर प्लेटफर्मा हा दिकियाजुलि र' नायनो हागोन नैबे माने कारेन्ट खुन्थाखौनो नुदोंना नोंथांमोना नै कारेन्ट खुन्था नैबे इलेक्ट्रिकनि जाजोब्बाय कारेन्ट खुन्था ओमफ्राय दा माने बेयाव सौदाव बायोब्ला मा जागोन देलाय इमान गोसा गोसा सालायलाङो थार सोंनायाथ' कमप्लिट जाबायानो दायो माने कारेन्टल'सो बाखि इलेक्ट्रिकनि जाजोब्बाय दा माने नैबे 2 नम्बर प्लेटफर्मा माने मेन रड बायदिसो जानानै दङ ओमफ्राय माने सिगाङो नैबे गाहायजों थांजायोमोन आरोना नैबे गाहायजोंहाय थांजायोमोन ओरैजाय माने बै सिगांजोंहाय ओरै बारजायोमोन आरो ओमफ्राय दा माने वाला गोलैथेनानै दा लामाया बन्द' जानानै दं स्टेसन साजों फैयो मानसिफ्रा माने लासै सालायना जिबायदि सिबखावलाङो एकदम मुरखुम सेलेक्ट सिमन सापुरिनिफ्राय फैयो नैबे ट्रेना जोंनियावहाय 3:30 मोनफैयो आं दायो मालगारि डाब्बासिम हाबफैलायबाय नोंथांमोन एसे ट्रेनखौ देखायनि आं नायनो हागोन नै नोंथांमोन नै बे ट्रेना डाइरेक्ट माने ओरै पुरा जोबथा सिमन सापुरिनिफ्राय फैयो दे मुरखुम सेलेक्टनिफ्राय नैबे ट्रेना नैयो आङो नैबे खिथाग्रायावसो हाबफैलायबायलै थ' आरो मा देखायलांबाय थाबावनि नायलांबाय थाब्लानो जाबाय जोबजासिम 8 hours later गासिमोन मोनाबाय दायो बेनिफ्राय आङो मोनसे खावलायनो सानदों आंनि चेनेलनि गेजेरजों जोंहाथ' बे बड'लेण्ड महोत्सब दिल्लीयाव थांग्राफ्रा गोबां मुवा बेसाद गोमाबाय सोरनिबा मबाइल गोमाबाय फैसा गोमाबाय गोबां मुवा बेसाद गोमाबाय बेबायदि आरो फैनाय समावबो जाहाथे रावनियाबो बेफोरबायदि दा गोमा नोंथांमोना अरायबो माने जेब्लायबो एसे साबधानै फैबानो जाबाय जोंहाथ' 16 नभेम्बराव जोबगोन नालाय बे जोबब्लाथाय जेब्ला रिटार्न जायोना न' फारसे फैफिनो नोंथांमोना मोजाङै मोजां माने न' फारसे गोग्गो देहा लाना सफैफिननो हाथों बेखौनो आं आंनि चेनेलनि गेजेरजों आफा इसोर बोराइ बाथौनाव आर'ज गाबबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना गावनि मबाइल फैसाफोरखौ मोजाङै लाब्लानो जाबाय जानला माला माने खोरखि सिङाव दोननो नांला मबाइलफोरखौ आरो बेफोर खोरखि सिङाव दोननो नाङा खोरखि जिङाव जुदि जिरायदोंब्ला ग्लासफोरखौ फांनानै ला मबाइल खोरखि जिङाव नायबाय थानायनिफ्राय सेख'नानै लाना खारो आरो लाना खारबाथाय आरो बेखौ मोनफिनगोना महा मुस्किलसै बिस्रा गें थाखायो आरो बेफोर एरियाफ्रा बेफोर सिखावफोरनिनो एरियाखाय बिथांमोना मोनथिजोबबाय अबेथिं थांबा अबेथिं मा मोनहैयो अबेथिं थांबा मा मोनो नों अहा नागिरनानै मोनो अहा होसोनानै मोनो बेनिखायनो साबधानै माने मोजाङै मोजां माने जेबो जाहाथे उसुबिदा जायाबालानो जेबो खहा जायाबालानो मोजाङै मोजां न' फारसे सफैफिननो हायो बेखौनो आंनि चेनेलनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय आरो आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि